Sipano, bak lain jasi kacim mikir sapano, yang mana ni aku mau thai sawan yang boy ko hari ini sekolah tepok sawan, boleh simpana ko digine bagian kan. Hamba jutrona mo pandane asupang no mo bisini no korsa bisi member ini mo pandane asupang bono ba hambai te thaiman ja khane sino jomudar kamini sini bubagrani songjak bari bodol ni nai juto lukumi kami saya bu lokhi songno pai fle hambai जों तो सामुं खालाय तंलायो गुबुननि पार्टी फाइमा बाय सिनि तिब्रा दफानि बागै जे सामुं खायनायनि फाइमानि वान समाव बेलेके हरबाय साल न साल मासक साल लायो फेरलायो गाय दाबो बसर कतार बुसनि सेनानि जराव बुबाग्राबा वान सकबा बिवै रेगा रक तांलाय तंलायमोन बिसुङाव बनो बोसा बोतैरनो बे बोसारनो जे नकनि नकफां रिरक रिचुंग्र पाइरमा आहायनो सिम बुबाग्राबा वान सकबै जत त्रिपुरानि जत नुखुङनो जे कायजाक तंजाक बरनो बुजोंनो रिगनाय रेना हिनिनाय bo haike rohajagai जों तिनि अमा हाइके बागलाय तंलाय जौ बुवा गरा तो नरनि बागै ते इसा हाnya हाय ओरिगनाय नि बागलाय माने यागुलो खतम रहना हनिनाय रहरका गेताबो बनबो हायनो जत नुखुङनो थिग्रिरि माने जात खलाय खलायnya बागै मनो साइथक तंलायो जों तो सकपायजाक अफिसनो तुबलायखा जे दिनो सकपायखा आ दिनोनो जों आ जे गारिनि फायमान आरो नों गारिनि अफिसाव फनो तिसोगलियाव डाइरेक्ट चिनरनि जे जों गारि हरे आरो गारियाव दायथ' लाखिया ताबु गोबांमा कामियाम जायो राजनीति खायनाय गुबुननि बदलनि खायनाय खाय दं जों तिब्रामा था आमतिखे वानसु गया जे न रिगेनाय कांसा रुय खतुं तंसा रुय तिब्रामा थाना हामजाक दंदि हिनिनाय आबद सानानि त खुक्तो नखया हायफनो साथायक्लाय गुबुननि बररक गुबुन पार्टीनि बररक पखिरनि ति गालुगो ओंगा आरंनो लेंपराव का जागाव जाते जों आमो हायरक जागाव जों जालगो कलाया ओइ जों निजिनो जतनो जान नुखुं खालायाव आजाय माने दोखा थैनायनि सामबाखा बोसा बोतैनियावबो माहायके नखौ थामुगै कारि बरि कलां थांमान नखौ के सलामै थामुगै आगै कलांफान आमो जत नुखुङनो जे बुमाबो फाहानजांनाय र जतन साइतो थिक जोंबो जे आम त नुखुंनि कक ताबो जों जाति ता खबुखौ द फारंनि कक सालायनि थाखाय अ जागाव साचुं बुबाग्रा नि बाय साइतोंआव बायसिमि ओंगाना आकग्या बनो जों फानमारनाय गासै बिनि फानांगौ दिनै नेशनल चैनल लोगो मियाफोरनो खबर नायनाय माने जे इन्डियानि टप आस्टाक अमहाय रिपाब्लिक चैनल लोगो ताबुक जे बुबाग्रा गेटा ट्रिपल हनै जे सामाने बांलादेशनि चाखला रुसनाबाग चिटागां अबरनो तै जेता चिनि आगि नि चिनि बुबाग्रा संनि जे एरिया तमनि आम तो ताबु चिकोनि जों जे ताबु तमन आसांखा आगि तो चिनि बुबाग्रा संनि तो एरिया कटरमा आ जागाव तो ताबखनो चिनि राजबारि रक्तंखौ थानाय बांलादेश अब अंलायफोरु चिनि राजबारि रक उगुजाखा मिउजियाम रक बीरचंद्र लाइब्रेरी हनि तमर आब्रो उगुजाखा आमरो न खबु जेटा बुबाग्रा साहित्य माने ताबु नेशनल लेभेल अकंग नखरका जे त्रिपुरानि बुबाग्रा जे साहित्य माने गेटा त्रिपुरान हन जे कक तिखलै त माने आमो ताबु जत न्यूज चैनल न बने अ जे सानमुं न गसिना देखि तर तर मा थांगा
Bangladesh ni tabuk chini Tirpuri jati rok je satopi to manja to mane amono tesa mothangai tisan nahar tisai nahana ni bagin bobak rok kok salaima ba tab ter akok rok nanghor tong engkai nung angphano bosa sanka ama ano osani ri pair di engkai to jung takho jung buma bu phangnai rok to phatchakai jung tangai tisai jongnai rok ba bufru phatchakai to jung bono ri chu pairi meya bazaro mana yo je ri kamjalin dam bosok ago bosok ani hajara thangai sal bosok thangai ang ani bosani banta din banta ri pairi man abo je nukhnu se lahnai rok wansoko thik bobak ro bomo hanyo পার্থক্য তো কোনো করে जों যে রাজনীতি খামানে সুজা সহজ সরল ভাবে কক খাইথাঙ্গা হাকে जों नुखुंग जेबे जों बसापति पालालायो गामि आमसाय जों जेबे तंलायो बुबाग्रानि जे जों जे ताबु दफानि राजनीति जे नि हिंचंलाय मर सेम आपतुन्य ग बुबाग्रा बो हान्य बो ओपन दिङ बासन दगनो बसाव जे आं कथां तंसाक नर नर रिकलांनाय गौ जों जेबो नुखुंग आमा बाबु हनजानाय रो साव आमतुन्य सानका हंखाय मानखा आमतिया जरा मारनाय माना सिंलायनाय रोनाय बरक बो खाकवार खायना हामजागैनो रुथुं यासांनाय बहायनो खाथुं खाजाखायनो यासाकथुं केबो बाय वालाय सुगलायै नाहालायलाय गाहाका बो हाका बखा खाथुंया एयाबो न बबाग्रानि बासनगो प्राय समनि खायनाय दि वालाय तो मानु हाबनो वालायले ता मानायबा हामजों मुंतुइनो मा तंलायनाय आहायनो साइ बबुवाग्राबो दंजो के जों बनो बसकांगो जों जतदिन कथां तंसाक जतदिन जों चिनजा द बरक दफान जातिनि बागै जों माया साक जों हानसाकाय मा तंलायनाय ताबुक अर बीजेपी रक अमखै तामन छाने बरनि राजनैतिक कला कौशल गरीब रक तो कोनो फायो बहको माइकेरि के बाहायके नुङो मिटिं मिसिल थानाय अब तो कक फायो किन्तु फाइसा माइचाया वइ तङै जों जदि चिनि आन्दोलनरो थाङो फेमा गांगा आमो तो निनिबो हामनाय आनिबो हामनाय जतनिनो हामनाय या जागानो जों मा तंलायनाय केसे केरें कक गोबां सुखलि बाजि सानाय साइ दङ गोबां सानाय साइ दङ नरक थांया हाकाय आंबो नरनो ता थांदिनि रमिनार मैया हाबनो चिन बखासे मावान संनाय जे जों अबंनो कक खनामा दासा खनाय दासा बुनि कक खनावै कुस्ता लाङो उंगलाक निजिनि नुखुंनो निजिनि जातिनो निजिनि दफानो सनामना थांगा हांकाय जों जे जाति हनजानाय जों जे नुखुं खायजानाय बरनो मावान सकताय जे आं बिनि कना खनाकाय दासा न नासाया निनि बखा क्राक माने जाति क्राक तामखाय जों जरा जे लिड खायजनाय र बखाव कुनु कुनु समय कग्र खनागा हाकाय बखा कलियो ताम बर र आमतिर द वान सुक्तंखा हानैनाय गे तावान सोलाय जाबतिर द बुं जदि उइ दंखा हाकाय तावान सोलाय जामतिर बखानो करा खायवान सगै जीवन बुबाग्रानो जों नुग्या मालाया खना कानानो थागोसनि खुगो दिने जोंबो बाक्सा सागमांबो जावै नों आंबो कक सालाय खाय दंलायो जों मांखा बेलाखि कपाल काहाम गुबुननि बसंरनि वानजि बसंरगो राजा रखनि नुगिया चिनि बसंग जों दिनि राजा हनैनाय जों मांखा चिनि कपाल बेलासि काहाम अ लामाव ताय बुइबाय सुन्दुर जाखफानो ता सुन्दुर लायदि